गासिबो होलै एमजे फंबाय बड'लेण्ड टाइगार नारि जाथिया मालाय मावनानै जानायखौ मासे मेगन सायोब्रा बेलाय आयौ मासे फाग्ला मानसि बियो जोंनि बे माइ जिगाबखौलाय मानो सावनो नागिरलाबायखो मासे जाम्बा जाम्बालै बियो गावहा मावनानै जानो रोङा मालाय मावनायखौ मेगन सादों बे साला सुवाद बड'लेण्ड टाइगारा माबा साखावना हो हनै लागायना होसिगोन खिथ' एमजे फंबाय बेसेथो साखावबाय थानोब्रा थाख्लाय आदा आथिङासो साजोबथारबाय बे साला बैजादा मालाय एफा खस्थ' मावनानै जानायखौ मासे मेगन सायोब्रा बेहालाय साला गावहा मावनानै जानो रोङा मालाय मावनायखौ मेगन सादों बे साला सुवादालाय सावमारसिगोनसो नामाब्रा हाब बेखौ सावनांगौ माखौ जानानै थागोनलै जोङो थाख्लाय आदा हाब सावहां सावहांसो मोनथारबायलां बे बड'लेण्ड टाइगार फाग्लाखौ माथो सानदों नैबे बड'लेण्ड टाइगारखौ आमायसो थाख्लाय जाय मावनानै जायो दिहुननानै जायो बेखौ नैबे बड'लेण्ड टाइगारा एसेबो नायनो हाया माने आङो बेखारना बेखायनो मालायनि मावनाय दांनायखौ जोबोद मेगन सायो बेनिखायनो नोंसिनि बे माइ बिदांफोरखौ सावनो नागिरदों आङो सावनो थाखाय नै खाथियाव फैखाबाय नोंसोर आरो बोरै बारग'बावनो नोंसोरो रसा नासिगोन नै आं सावना होबा नोंसोर माखौ जानो देलाय माखौ जानो आलासि थाख्लाय नोंसोरथ' रसा नांथारसिगोनलै आं सावना होबा आंथ' लागायखागोनानो माथो खालामनो सानखोब्रा आमायसो बड'लेण्ड टाइगार बे माइ बिदांखौ सावनानै होबा जों माखौ जानोलै आमायसो बड'लेण्ड टाइगार नोंबो मावनानै जादोब्रा मावनानै जादो आखाइ आथिं दङ मेगन दङ नोंहाथ' खाना नङाना बेबायदि मालाय मावनायखौ मेगन सादो आच्छा मावनानै जाब्रा नोंबो मावनानै जाबानो गासिबो ओंखारो बे जोंनि एफा खस्थ' मावनानै जानायखौलाय मानो एफाग्राब मेगन साखोलै नोङो आमायसो बड'लेण्ड टाइगार सावनो नांलालै हगार हरदो जोंखौ दलरै माथो मानसिखौलाय सावहांसो मोनथारबायलै आङो एमजे फंबाय आच्छा बड'लेण्ड टाइगार बे जोंनि एफा खस्थ' मावनानै जानाया बे नोंनि गोसोआव मा सानबाय थाखोलै हा मा सानबाय थाखो साला जोंहा मावनानै जायो नोंहा सावनानै होयो बेबायदिबा बोरै जानो साला सुवाद बंस'फ्रानो बेबायदि मेगन साग्रा गोजाखालै बिस्रा आदा थाख्लाय बेनिखायनो नुवाखै साला बड'लेण्ड टाइगाराबो सनबाय दा मालायनि मावनानै जानायखौ बेबायदि सावहां मावहां बेबायदिनो मेगन सानाय साला सुवादा मालाबा मोनगोनलै र' बेखाया मालायजों आच्छा एमजे फंबाय मालानिफ्राय मावनानै जाग्रानि फिसा जाखोलै नोङो हा एमजे मालानिफ्राय बेबायदि मावनानै जाफेरखो साला एसे एनै मावनानै जादों साला बेखौनो दुगा साला बेखौनो आंनि न'खरनि जाथिफोरखौसो नोङो खावनानै जाग्रा माग्रा होनदों साला नोंस्रा नोमफायालाय मा हा नोंस्रा नोमफाया लाखोमादों बुंनायखौ लाजि मोनदों साला नोंस्रा नोमफायाबो माथो गोदो मोसौ खावनानै फाननानै जाग्रानि जाथिमोननो